गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बैसागु रंजादों। आसामनि बारग' गिबि मन्त्रि आरो दानि मिरु मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ रङालि बिहु फालिदों। गोदान दिल्लीयाव मिरु मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ गावनि थाग्रा न'आव रङालि बिहु फालिनायाव नुजाथिनानै भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा दल आरो पेम्पा दामदों आरो गोदान बोसोर बैसागु फालिदों। मख'नो गोनांदि भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा रङालि बिहुनि गाहाम हामलायनाय बावहरदों। रिपुन बरानो आसाम रायजो तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि बिबान होबाय। बावैसो सान सिगां कंग्रेस हान्जाखौ नागारनानै ममता बेनार्जीनि तृणमूल कंग्रेसआव हाबनाय बारग' रायजो सभानि सोद्रोमा आरो बारग' मन्त्रि रिपुन बरा बिथांनो आसामनि तृणमूल कंग्रेसनि आफादगिरिनि बिबान होबाय। गांसे प्रेस लाइजामनि गेजेरजों बे बिबान होनायखौ दोलोआ होबाय होनना मिथिहोयो। क'क्राझार जिल्लानि मागुरमारि दिगिलिपार ब्रह्म मन्दिराव फुंगा 92थि मागुरमारि दिगिलिपार गामिनि गोदान बोसोरनि बोसोरारि फोरबो रंजालि बैसागुखौ मेहेरगोनाङै फालिदों। रंजालि बैसागु फालिथाय 2022नि हारिमु बिलिफां आयदाखौ बेखेवगिरि आलासि महरै बेखेवना होयो बिटिआरनि एम दावबायसा बर'आ। रंजालि बैसागु फालिनायाव बिटिआरनि एम रनेन्द्र नार्जारि बिथांजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। दुखुनि खौरां, उदालगुरि जिल्लानि पानेरि फेरगाव गामिनि थागिबि फिलिप दैमारिया बे बुहुमाव गैलिया। बिथांनि अबथारारि रुंसारि जानायाव ओनसोलनि सुबुंफोरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथांनि सोरगोआरि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थानो जायगा मोनो बिनि थाखाय बयबो नुवाथारि इसोरनाव आरज गाबदों। क'क्राझाराव आसाम नाङै रांखान्थियारि उदांस्रिनि फोरोंथाय बादा लादों भटार्स पार्टी इन्टारनेशनेल राजखान्थि दोलोआ। रांखान्थियारि उदांस्रिनि थांखि आरो राजखान्थियारि भटार्सफोरनि उदांस्रिनि बिथाखौ लानानै थांनाय 21, 22 आरो 23 एप्रिलाव सानथामनि हाबाफारि लानानै आसाम भटार्स पार्टी इन्टारनेशनेल राजखान्थि दोलोआ गावसोरनि मावथि आरो दोलोआव गोदानै हाबफैनाय मावथिफोरखौ लानानै रांखान्थियारि आरो राजखान्थि बिथिङाव माबोरै उदांस्रि जानांगौ बिनि सायाव सांग्रांथियारि मावबादाखौ सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंलांदों। खैफोदाव गोग्लैनाय दुखुथिया नखरफोरनो हेफाजाबनि आखाइ फोलावदों बर' लाइमोन जिसुआ सुमफ्रामारिया। गोदान बोसोरनि समावनो गिलु बालु अखा बारहुंखा सारअन्थाइजों न' बां खहा जाजानाय चिरां जिल्लानि बामोनगाव ओनसोलनि 200 गोरिब नखरफोरनो प्लास्टिक राननानै होदों समाज सिबियारि जिसुआ सुमफ्रामारिया। मख'नो गोनांदि प्लास्टिक रानना होना जिसुआ सुमफ्रामारिया बुङोदि जेबो राजखान्थि फारागथि लायाजासे गोरिब नखरफोरनो बे फास्लिखौ राननानै होदों होनना। समाज सिबियारि जिसुआ सुमफ्रामारिया थांनाय एमएलए बिसायख'थियाव सिदली बियाबाव उदां बिजाथि महरै गसंदोंमोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। उदालगुरि जिल्लानि इउपिपिएल हान्जानि सानसेयारि सावरायमेल जथुम्माया मैया उदालगुरिनि बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसन केम्पासनि नब्लाङाव जानानै थांदों। बे सावरायमेल आफादखौ दैदेनदोंमोन रबीन्द्र बसुमतारिया। बे सावरायमेलाव सेथि खोलोबाव 38 नं भैरबकुन्दनि बिबानगिरिफोरनि सांग्रांथिनि सोमोन्दै सावरायलायो। नैथियाव उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि बिबान सोलाय सोल' खालामो। बे सावरायमेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों एमएलए जयन्त बसुमतारिया। लोगोसे बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारि आरो एमसिएलए सन्जय स्वर्गियारि बिथांमोना बाहागो लायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।